बेरायनो थांनो नागिरदों नै फाथाबारि लागोआव। खुरमाफोरखौ नायलाबायनोसै मारै मारै दं। आब'मोननिफ्राय ओंखारबाय नै। मामिखौ माबायदि नुदों मोखां गोलाव लावनो। ए ओंखायनो बलर बिहरनो थिनदोंमोन। नों बिहरबा हरगौमोन बे आयंआ। दिदियाबो गाखोनो हाखायो गोजौखायनो। बलेर'आवसो। बिथिं फैबायथाय नायलाय दैखौ गिदिर साननानै नायग्रोलायनांगौ। बाय बाय सिटार। बोरैबा दालाङाबो माबायदि नाव गाखोनाय दैया बेनोमोन नै दालां जाबाय। औ जों नाव गाखोदोंमोन ना बाबाजों। नावा ह गोदोनानैसो दं, बायाखैहाय। ए बालासिया नालाय ओंखायनो खेबसेनो सालायखानांगौ होमबासो हायो। बाबानिजोंसो मोजां नुयो, आंजों मोजां नङा केमेराना। जों दा आब'नि बिलोगोनि न'आव थांगासिनो लोगोफोर। फाथाबारियाव मोनफैबाय आरोना। फाथाबारियावनो मोनथाम मोनब्रै जायगायाव हाबनो नागिरदों जों दा आब'नि बिलोगोखौ नायग्रोनो नागिरदों। मानो होनबा लोमजादोंनो आब'नि बिलोगोआबो। मोनफैबायानो आरो जों। ए दैखर नुयैया गोबावथारसैहाय। दैखर नुयैया गोबावसैमोन ना। मोनफैबाय जोंना आब'नि बिलोगोनि न'आव। आं मालाबा खिथाफिनसै लोगोफोर आब'खौ, माने लोमजानायखाय आं केमेरायाव लाबोनो एसे सुबिदा मोनबाय, माने आब'आ एसे उल्ला जालाबो दं नालाय। माथो माब्रैथार रायलायबाय। बिनिनो फिसा बियो। ए हमजोबनानै दोननायसो। माब्रैखा बिमायालाय ओमफ्राय? ए डाइरेक्ट फिफैदों। बिदि जालायो जानो रोङा ना आफा। बुटखौ जायो, जिरना होनांगौ। हाग्रायाव मोनबोदों जाहैबाय बे गिदिरा, माने गुमैनि फंबाय आरोना। बिराद जोथोन लायोनो उन्दैया, फिसा फिसायावनो मोनबोदोंनो माब्रैबो। ओमफ्राय माखासेया थैबायनो आरो, माबाना सयथा मोननो, ओमफ्राय दा माब्रै दङ। खासा बुट गोथाङा बेखौ जा मोजां जायो आरोना।